बे दावरा जोंहा अनुष्ठाना जिहेतु मृतप्राय बिल्डिं खिनियाल' दंसै हायाथ' भालेखिनि दंमोन 1985 सननिफ्रायनो आरम्भ दंमोन आरो दिनै 4-5 बोसोरनिफ्राय जों इयाव कुनु मोनसे आफादबो फज'नो हायाखै अनुष्ठानाबो जोबलांदों आरो कुनु सासे जिहेतु जों बाय गाजान जायो फायनानै सफायनो हायानि कारनै बाखि भुमाफियाफोरा इत्यादि बिसोरो हराव এই कान्दफोरखौ मावबाय दं जोंनि प्लटआथ' एमइनि कारणे 3 बिघा आरो माबानि हाई स्कुलनि पन्चायतनि 11 बिघा टोटेल 14 बिघा हा এই 14 बिघा हा अब तो एथि माने नै ब्रह्मपुत्र बहुत बिल्डिं माबा रास्ता आरो एथि बेथिंनो गथाय ओरै गालगाव हिसाबै 14 बिघा टोटेल हाया एमइनि खिनिया एसे जादो खिन्थु हाई स्कुलनि खिनिया जों प्रसेसआव दंबाय दोङो बेखौ माने जों आवगायना लांनो हायाखै बे आवगायना लांनो हायैनि जाहोनानो जाबाय जों रां रुपानि एसे प्रब्लेमनि कारनै रायजोआबो गोजानाव थाबाय गामियाबो गोजानाव थाबाय ओरैबायदि जायो दा बाउन्डारिखौ नोंथांमोना होना दोनाखैमोन नामा खिमा बाउन्डारिखौ जों बे खनासे दोन्दोंमोन बिसोरो लाखैनो थरसे सेफायदो आरो पिलारबो जों गाथिजोबदोंमोन बेफोरखौ बुफुनानै मिसिं खालामना होदो जों माने मिथिया बेफोरखौ आरो बिसोरनिफ्रायबो जों मोना दा बेखौ गायनायनि बेबस्था लाफिनाखै गायनायनि बेबस्था लायोबा आंथ' बुंबाय रां रुपानि गैया रायजोआ दुर्बल आरो जोंनि बे उत्तर गुवाहाटीयाव प्राय 36 खानसे गामि दङ गथैगिटानो बे अनुष्ठानाव इनभल्भ दंमोन बे जायगाया नैबे मा गामि गोलैयो बेखौ जलाव गोलैयो जला नैबेयाव जे दा हा दोनबाय थादों माबादों इथा दोनदों बेफोरखौ माबायदि दोनथ'दों होनना लांदों बिसोरो जों खोंफायबा मा बुङो साननैसोनि कारणे दोनथ'दो होनना बुंदों आरो जों सुबिदा मोनबा गथाय बोखारजोबनो हागोन आपनि मा बिसोरबानो जों माने बेखौ साफा खालामनो हागोन बेयाव फबनायनि जोंहा खुनु माने आसुनि गैया जों निजा दोनदो जों माने बेयाव जमा खालामदो सिजननि कारणे जों बेखौ लाफिननांगोन बायदि खुलुमबाय निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों दिनै बेवहाय बे उत्तर गुवाहाटीयाव थानाय आमिनगावनि बे जलाहा गामियाव प्राय 14 बिघा हा दङ बेवहाय 14 बिघा हा दङमोन फ्राय गुबुनारिफोरा बिथिंनिफ्राय बिथिं नासिबनो दा गावनि सइसायै हा दोननाय माबा माबि खालामदों आसनि लाबोदों बेयाव नोंथांमोना ओरैबायदि अंगनाबादि सेन्टार लुदों दा बेखौ जोंनि लकेल कमिटिया जेबो मोनथिया होनना बुंदों बे हा दोननायाव जिता थांलाय फैलाय खालामनायाव नुबाय जे जोंनियाव हानि दखल खालाममारदों दा बेखौ दिनै जोङो बे एरियायाव बेसेबां